थारैनो दिनै जि जारिमिनारि मोनसे बर' माहारिनि थाखाय बे गोथार सान आरो जोङो जेरैबायदि हास्थायदोंमोन जेरैबायदि जोङो नाजादोंमोन आरो जोबोद खस्थ'नि गेजेरजों दिनै बयनिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग आरो बिथांनि मुङै 9 फिट गोजौ फुल साइजनि जि मुसुखा बेखेवनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। भारतनि मानगोनां नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बाहागो लानानै गोख्रोङै बर' हारिनि आरो ट्राइबेल सुबुं हिसाबै मोनसे गोग्लैसोनाय हारिखौ जौगाखांहोनायनि थाखाय बड'फाया खम समनि गेजेराव जि हाबा मावदोंमोन आरो बे हाबाया आरो बिथांनि जिखिनि बावसोमनाय बियो भारत राष्ट्रआव ट्राइबेल माहारि हिसाबै हाबा मावलांनायनि बे बिथिङाव जथेस्थ' ओंथि गोनां आरो नायबिजिरनो गोनां आरो मान होनो गोनां होननानै बिथाङा दिनै खावलायदों आरो बिथाङा दिनै थारैनो खोब आबेगिक जादों आरो बुंदों जे बड'फानि बे थांखिखौ लानानै बिथाङा जि समाव माने थांखि आजावनांगौमोन बे थांखि बायदि बिथाङा मावफुंदों। बिथाङा बुंदों जे हम जो कहते हैं वो करते हैं आरो बिनि थाखायनो जोङो दिनै हादरनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ धन्यबाद बावदों, हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावदों आरो बिथाङा बर' हारिखौ लानानै इयुनाव हाबा मावलांनांगौनि थाखाय सासे भिजनारि दैदेनगिरि बड'फानि जे आदर्श जि सान्थौ सानस्रि दङ भारत राष्ट्र दानायनि बेलायावबो बिथाङा गोबां माखासे बाथ्राफोरखौ दिनै मेहेरगोनाङै बुंलांबाय आरो बे गासै हाबाफारिखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्थ्रि मानगोनां श्रीमती रेखा गुप्ता आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना जेरैबायदि मदद होबाय आरो थोंजोङै बाहागो लाबाय। लोगोसेनो दिल्लीनि माने मेयर MCD राजा इकबाल सिंह बिथांनि जोबोद माने बेयाव सापर्ट दङ आरो नङाब्ला कैलाश कल'निनि बे मेन रडखौ जेराव बियो जथेस्थ' माने हेबिटेड एरिया आरो बेबायदि लामाखौ दिनै बड'फानि मुङै हादोरनि थाखाय माने मान बावनाया आरो बे स्टेचुखौ बेयाव गायसननाया हादोरनि नखर मन्थ्रि बियो गोरलै बाथ्रा नङा। नुनायाव सोरबा साननानै बे साधारन बाथ्रा, खिन्थु दिनै गपिनाथ बरदलैनि मुंजों सुंथाबै मोनसे लामा फोसावनाय जादों बिथांखौ मान होनानै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै। नाथाय बड'फानि बिमुंजों लामा माने बेखेवनायजों लोगोसे फुल साइजनि मुर्ति गायसननाया गोदान दिल्लीयाव आरो बेखायनो बुंदों जे दिल्लीया बयनिबो थाखाय आरो गोग्लैसोनाय हारियाबो दिल्लीयाव नरेन्द्र मदिनि अमित शाहनि बे सरकारनि समाव स्पेस दङ, जायगा दङ, बेखौ नखर मन्थ्रि बिथाङा फोरमायनाया जोंनि थाखाय जथेस्थ' गोसोआव लानो गोनां आरो इयुनाव बर' हारिनि थामोनथा रैखाथि माहारिबाद माहारिनि जातीय सत्ताखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन आरो नैबे 8 मासनि गेजेराव जुदि जोङो हिसाब खालायो 6 मास होनना बुंनांगोन 15 आरो 16 नभेम्बराव बड'लेण्ड महोत्सबआव गिबि गाहाय मन्थ्रिनिफ्राय नरेन्द्र मदिनि बाहागो लानाय आरो 16 मार्चआव दतमायाव नखर मन्थ्रिनि बाहागो लानाय आरो दिनै फिन खेबसेबाव 1 मे बड'फानि बे थैनाय सानाव बड'फानि बिमुंजों लामा बेखेवनाय आरो स्टेचु गायसननाय बे मोनथाम हाबाफारिया देशनि थाखाय बेसेबां इम्पर्टेन्ट, जेराव प्रधान मन्थ्रिया जोंनो सम होदों, जेराव नखर मन्थ्रिया सम होदों आरो दिनै नखर मन्थ्रिया 1 घन्टानि थाखाय जोंनि हाबाफारियाव फैनायनि खोथामोन 4:30निफ्राय 4:05सिम, खिन्थु बिथाङा 4:30 बाजियाव राइट टाइमाव 1 मिनिट माने नस्थ' खालायाबासिनो 6 बाजिसिम प्राय 1.5 घन्टा बिथाङा बे हाबाफारियाव थानाया, जेराव माने हादोरा मोनसे गोख्रों माने थासारिजों दिनै जुजिगासिनो दङ आरो बेबायदियावबो नखर मन्थ्रिया जोंजों दिनै बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बियो बड'फानि थाखायनो सम्भब जादों आरो बड'फाया जोंनि बयनिबो गोजौआव आरो दिनै बेखौ जोङो बै लेभेलाव लांनो हानायनि थाखाय जोङो दिनै गोसो गोरबोजों गोजोननायजों
जोङो हारि नाङैनो जोङो गावखौ गौरब फिल खालामदों। धन्यबाद।